Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा गोदान साख्रि बेनि जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव स' नोंथांमोना जायफ्रानोखि इन्ट्रेस्टेड दङ एप्लाइ खालामनो हागोन लकेसना जागोन उदालगुरियाव एन्ड बेनिफ्राय मोनसेया जाबाय गुवाहाटीयाव दा मेल फिमेल गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो दा नोंथांमोना जायफ्रा बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला दा ओरैबायदि कमेन्ट्स फैयो खायसे गुबुना भिडिअ नायो बेनिफ्राय आंनि कमेन्ट्स खालामो स' नोंथांमोना भिडिअ नायनाय सिगां चेनेलखौ खनसे चेक खालामनांगौ बेनो जाबाय आंनिया लग' दंखायो बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नटिस खालामा दा जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कर्टआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो भेकेन्सिया बेनिफ्राय फैदों लास्ट डेट 29 जुलाइ दायो एप्लाइआ सोलिगासिनो दङ बेनो जाबाय अफलाइन हिसाबै पस्टआ पियन दङ बेनिफ्राय अफिस एसिस्टेन्ट दङ बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर दङ स' बेयाव जाय नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दङ जुदि क्राइटेरिया गोरोबबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एग्जामा लकेसना उदालगुरियाव जागोन अफलाइन एग्जाम जागोन दा जोङो अफिसियेल नटिसखौ बेयाव नायनोसै बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा नोंथांमोननि भेकेन्सिया गासै मोनबा दङ स्क्रिनशट खालामना ला कन्ट्रेक्चुवेल नालाय बेखायनो सेलेरिया 15,000 दङ पार मान्थ बेनिफ्राय पियन लेभेलाव 10,000 पार मान्थ मोनगोन इनिशियेलि 1 इयार होदों नाथाय समजों लोगोसे बारायलांबाय थाखायो एक्सटेनसन जाबाय थाखायो स' नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायनाखि ओरैनो दङ दा बेनिफ्राय दानिया जोङो पोस्ट वाइसआव भेकेन्सिखौ जोङो नायनोसै बेनो जाबाय अफिस एसिस्टेन्टआव सानै दङ बेनिफ्राय डाटा एन्ट्रियाव सासे बेनिफ्राय पियनाव सानै दा जोंनि फार्स्टनि पोस्टआव क्वालिफिकेसन होनोब्ला नोंथांमोना डिग्री पास खालामनाय जानांगोन जेबो पार्सेन्ट नाङा नाथाय कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानाय जानांगोन बेखौ स्क्रिनाव होदों बेखौ नोंथांमोना नायदेरनाय स्क्रिनशट खालामना लानानै बेयाव होनाय माखासे खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन स' बिनिफ्राय बिनि सेलेक्सन प्रसेसा ओरैबायदि जागोन नाम्बार 5 आव दङ बेनो जाबाय कम्पिउटार स्किल टेस्टफोर लानाय जागोन आरो लोगोसे वाक इन इन्टारभिउ नोंथांमोनखौ लानाय जागोन दा एज लिमिट बैसोआ 21 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम जेनेरेलाव 40 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ जोंहा क्राइटेरिया माखासे दं नालाय दा बेनो जाबाय 5 बोसोर बारा मोनो डेट मिन्स 45 बोसोरसिम 45 इयार्ससिम इलिजिबल जागोन एसटि एसिआ दा वर्क प्रफाइल दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो जे नोंथांमोना अफिस एसिस्टेन्टआव माबायदि खामानि जायो बेयाव स्क्रिनशट खालामना ला थ' नोंथांमोना माखासे अफिसनि खामानि मावनांगोन देन जों नेक्स्टआव थांसै बेनो जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटराव माबायदि क्वालिफिकेसन नांगौ दा बेयाव भेकेन्सिया सासेल' दङ मेल फिमेल गासैबो खालामनो हागोन लोगोसे बेयाव डिग्री पास खालामनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय कम्पिउटार नलेजआ बेयावबो थानांगोन बैसोआ सेमान दङ सेलारि सेमान दङ 15,000 दा फैबाय पियन लेभेलाव सानै भेकेन्सिस दङ 10,000 पार मान्थ मोनगोन सेलारिया बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला मिनिमाम क्लास 8 पास मेक्सिमाम एचएस पास दा बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ होथारनांगोन जायनोखि माने डिग्री पास बेयाव नोंथांमोना हानाय नङा जायखिजाया क्लास 8 निफ्राय एचएस पास बैसो 18 इयार्स एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम 45 इयार्ससिम जोंनि एसटिआ बाट जेनेरेला 40 इयार्ससिम इनिशियेलि 1 इयार कन्ट्रेक्ट साइन जागोन देन नेक्स्टआव बारायबाय थायो लास्ट डेट 29 जुलाइ बेनिफ्राय जायनाखि सेलेक्टेड जागोन इन्टारभिउनि थाखाय सर्टलिस्ट जायोबाथाय डेटखौ बेयाव होगोन अफिसियेल साइडआव होगोन गासिबो एडमिट डिटेल्स बेयावनो मोनजोबगोन आं भिडिअ फिनगोन जेब्लानोखि होयो देन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम सेन्टारा उदालगुरियाव जागोन अके टाइम डेट बेनुखौ गासैबो अफिसियेल नटिस मोनफिनगोन बेखौ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोननो हागोन बेखायनो भिडिअ नायबाय था जाहाथे नुयो हाउ टु एप्लाइ होनोबा अफलाइनसो खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै नोंथांमोना गांथाम फट' कपिस हरनांगोन प्लास गासैबो डकुमेन्ट्सआव नोंथांमोना जेरेक्स कपियाव सेल्फ एटेस्ट होनांगोन जेरै एज प्रुफ कम्पिउटार नलेज एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन नाथाय ग्रेड 4 आव कम्पिउटार नलेज बेखौ नाङा अके नाथाय ग्रेड 3 आव नांगोन दा बेनो बबेयाव हैगोन होनोब्ला बेनो एड्रेसा सेक्रेटारि डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि उदालगुरि बेयाव नोंथांमोना हैनांगोन ग्राउन्ड फ्ल'रावनो नोंथांमोना होनांगोन आरो साबमिटखौ बेयाव लाखिखागोन माने बक्स दङ दा बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे ग्रेड 4 आरो ग्रेड 3 लेभेल दानिया जों नायनोसै गुवाहाटीनि साख्रिखौ JJMनि आन्दाराव मोनसे गोदान साख्रि फैबावदों स' जायफ्रानोखि इलिजिबल जायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय फार्स्टनि पस्टआ स्टेट कर्डिनेटराव नोंथांमोना ससियेल मिडिया लाइननि 60,000 पार मान्थ मोनगोन डिग्री इन कमिउनिकेसन मार्केटिं नोंथांमोना बेवहाय 60% थानाय जानांगोन प्लास एक्सपिरियेन्स दं गोबां रोखोमनि स्क्रिनशट खालामना लादो गासैबो बुंला 18 जुलाइआव वाक इन इन्टारभिउ टाइमा 9:30 निफ्राय जागोन बेनो जाबाय एड्रेस दंखायो गुवाहाटीयाव नोंथांमोना थांनांगोन जल जीवन मिशननि आन्दाराव जागोन अके स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड टेकनिकेल अफिसाराव सासे 30,000 पार मान्थ आरो बेयावबो नोंथांमोना डिग्री इन कमिउनिकेसन बेनिफ्राय 50% नोंथांमोना थानाय जानांगोन बेनि डेटआ 19 जुलाइआव स' बेबो नोंथांमोना माने JJMनि आन्दार गुवाहाटीयाव थांनांगोन आरो अके स' बेखौ स्क्रिनशट खालामना लादो माखासे एक्सट्रा एडिशनेल क्वालिफिकेसन दङ बेखौ नोंथांमोना JJMनि आन्दारावहाय टेकनिकेल अफिसाराव साख्रि मावनो हागोन कन्ट्रेक्चुवेल हिसाबै स' नेक्स्टआव आरो बेबो जाबाय ससियेल मिडिया लाइननि बेनो जाबाय टेकनिकेल अफिसाराव 30,000 आनो बेबो सेम क्वालिफिकेसन बेयाव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायबावदो आरो बेनो जाबाय 20 जुलाइआव दा बेनोमोन नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि एन्ड नेक्स्टआव गोदान साख्रि फैयोबा बड'जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन